मोजाङैनो जाबाय। आङो आरसिनि प्रेसिडेन्ट हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां जोंनि डिगनिटारिसफोर फैबाय, बेनिफ्राय गोबां रायजो राजाफोर फैबाय। गमामायैनो बड'लेण्ड एकर्ड बिटिसि एकर्डआ बे एकर्डखौ बयबो रायजो राजाफ्रा बरायखायो आरो बरायबाय। दिनैनो फोरमान जाबाय जे गोबां रायजोफोर लोब लोब रायजोफोर आंनि एसेसमेन्टआव 22-23 हाजारसो बिदि जादों बायदि आङो मोनदों, जिहेथु जोङो टारगेट खालामनानैसो हरखादों। दा जि हाबाफारि दंमोन गासिबो हाबाफारिया मोनफा मोनफा जाजोब्बाय आरो क'क्राझारनि सेन्ट्रेलि जि प्रग्राम खालामनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आरो हाग्रामा सारनि डिसप्ले डिजिटेलजों जि डिसप्ले खालामनाय आरो बिटिसिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि हाग्रामा सारनि जि खामानि मावबाय थानाय बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो सान्थिनि थाखायबो बिथाङा खोथा बुंबाय आरो उन्नतिनि थाखाय आरोबाव 1000 कौटि आरो आनएमप्लयडफोरनि थाखायबो डिक्लेयार होबाय आरो माखासे डिक्लेयार होबावदों। बे जोबोद मोजां बाख्नायजाथाव जादों। दा बिदिनो जेरैबायदि जौगाबाय थादों आरोबाव जौगानायनि हाबाखौ जोङो तीव्रतार हिसाबै जोङो मावनो हागोन हाग्रामा सारनि नेतृत्वआव। आङो दिनै बयखौबो साबायखर होदों। जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि बिटिसिनिफ्राय जि दायित्व मोननाय सेक्रेटारि कर्मदेव ब्रह्म बिथाङा जोंजों दाखालिनिफ्रायनो दङ, रिभिउ खालामबाय थादों, बिथांखौ साबायखर होबाय। जोंनि मानगोनां चिफ गेस्ट पानिराम ब्रह्म EM बिथां, लोगोसे करमेश्वर राय MCLA, आदा सुकुर सिंह मुसाहारि MCLA आरो नमिनेटेड MCLA नन्दलाल बिथाङाबो जोंजोंहाय लोगोसे दंमोन आरो गोबां संगठनफोरनि हेड धोरोमनिफ्राय लानानै आरो जातीय गुबुन गुबुन जातिफोरनि संगठननि आफादगिरि नेहाथारिफ्रा फ्रायानो फैजोबदों आरो जोंनि पार्टिनाथ' BP पार्टिना सेलफोर दंखासै आरो जोंनि लिडारफ्राथ' दंखासै आरो गोबां बिदिनो जों नुस'यैबो गोबाङानो फैबाय। आङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ साबायखर होदों। DC आरो SP कपारेसनजों जों खालामबाय आरो साफ्रोमबो अफिसारफोरखौ आङो साबायखर होदों। जेरैबायदि हाग्रामा सारनि जि थांखिमोन बे थांखिखौ फार्स्टआ मोनबा जेनाखि गेरेन्टि स्किम, बे गेरेन्टि स्किमखौ दिनै जोङो साबा खुरियै जोङो हाफात्तानिफ्राय रेभिनिउ फरेस्टनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुप, आनएमप्लयड, बेनिफ्राय डिसेबल, बेनिफ्राय सेनियर सिटिजेनफोरनि थाखाय जेरैबायदि होखानाय थिखानाय दं बेखौ जोङो होजोबनो हाबाय। बिदिनो ब्लक वाइसआव टारगेट लानानै आनएमप्लयडआथ' मोनसे ब्लकआवहाय 100 जन खुरि, बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 833 खुरि आरो बिदिनो 100 जन माखासेफ्राबो डिसेबलफ्राबो आरो बे माबाफ्राबो सेनियर सिटिजेन गासैबो बिदिनो जों समान मोनफ्रोमबो ब्लक हिसाबै समान 40टा समस्थियाव बयहाबो समानजोब बेबायदि होदों।